उखैनायनिख्रुइ लुगैनायासो बारासिन जादों लोगोफोर। मोदोमनायनि टाबावनो माने मब्ला मोनजागोन, मब्ला मोनजागोन मोनलायलांबाय आं। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय माने रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। जाय जायफोरा माने गोदानै हाबसननानै नायदों बिसोरनि थाखायल' दै लोगोफोर, गोजामफोराथ' अलरेडि माने साबस्क्राइब खालामखाबाय नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय माने बोथोरा बिराद गुसु आरोना, गुसुबाबो उफाय गैया लोगोफोर। आङो माने खर'खौ स्र' लोबस्र'ना लाबाय आरोना। माने होनबा लोगोफोर, आङो गोजां बोथोराव खर'खौ माने थाब थाबनो लोबनाय जाया आरोना, ओंखायनो बिराद आथा आथा जायो आरोना। ओमफ्राय लोगोसे आरो हरफोराव खाख्लुमना उन्दुनाय जायोना कम्बल सम्बलफोरखौ। ओमफ्राय आरो लोगोसेनो आरो मा होनो, थफि सफिबो गाननाय जायोना। अभार थान्दाबाथाय थफि गानना उन्दुयो आं लोगोफोर। ओमफ्राय खानाया माने कम्बलनि माबा बेजे माखा सिथाब सिथाबजोबनानै बोरैबा जाजोबो आरोना, लाद्रा लुद्रा। ओमफ्राय दिनैसो माने स्र' लोबस्र'नानै लाबाय आङो। थान्दा सान्दाबाबोथ' बहाथो गनो नङा होमबा लोगोफोर? थान्दाखौ गियोब्लाथाय मोनसेथिं जाया होननाय बायदि आरोना। थौदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। जेंगाय लाबाय नै लोगोफोर। दिनै आं मा खानो नागिरदों? बिराद गोथाव ओंख्रि खानो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा मा गोथाव ओंख्रि बियो। लाइ फिसा, लाइ फिसाया माने थाबनो बिबार बारोना लोगोफोर। ओमफ्राय नै फुरा बिबार बारफुजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिजौ बिजौ खानानै जाखांबाय। ओमफ्राय नै दायो बिबारखौ आङो थम थम सेफायनानै लाग्रोनोसै र'। बिराद मोजां मोजां जाना दङ। मा? दाबायदियाव बेरेफोराबो बिराद रोसि जायो खोमा ना? मामा। बिदि माबा बिबारनि बिदै सोबोना इनि बेरे माखा जि बिरफुंला बायदो। बरिया एवना जागोन दिनै, ओरैबायदि गोथाव जागोन दिनैनि ओंख्रिया, दा बुंसै आरोना। नै ए जोगोनार बिबार खाबायनो। माबाबाबो माबासो लागोन ना, लांदांसो नागिरनो नांगोन सरकारि मोननो। लोगोफोर, नै मोना नङा मोनबाय आरो बोथिसे जाब्रानो। ओमफ्राय खानोबो जि अन्थाव बाथाव आरोना, गोमो गोमोनो। ओमफ्राय खानोबो अनलायलाङो, अब्लाबोलाय माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर? बारग'नासो थांजोबगोन। ओमफ्राय माने जोलै बेगर दोननोबो माने सुबिदा गैया आरोना जोंनाव। माने फागुन मासाव रानस्रावजोबनानै माने थैजोबो लोगोफोर। ओमफ्राय बेगरफोरा रास्लाबनो मोना आरोना। ओंखायनो आङो दायो नै बिलाइ माबाखौ बिबारखौनो माने खाबाय आरोना, जि मोजां मोजांखा आरोना। थोगोन, फिसालायाबोथ' जागोन ना जाया खुनु गेरेन्टि गैया आरोना। लोगोफोर, आङो माने बे बिबारखौ आरोना, लाइ बिबारखौ माने आङो दाउदैजों जागोन आरोना बरियानो। आं मानसिफोरखौसो माने जाबाय थानाय र' बाबा, दांना दांना र' दांना। मानसिफोरखौसो माने नुबाय थायोमोन आरोना इउटुबावहाय, लोगोफोरखौ दाउदैजों माने बेसर बिबार बा लाइ बिबारखौ जानाय। ओमफ्राय आं माने खुनु दिनबो इफोरबायसा जाफेर जायाखै आरोना, गोबावसैमोन लोगोफोर, गोदो न' गाहायाव जानायानो आरोना। ओमफ्राय लोगोफोर, आङो बेखौ दायो एवनोसै आरोना, स्पेसियेलि ओरैबायदि गोथाव दिनैनि ओंख्रि। आयौ, माखौ दोननो हायबा? दाउदैखौ इयाव प्लास्टिकआव र'। ओमफ्राय लोगोफोर, आङो बेसेथो थाव थाव जाबाय थानो ओरै होननानै माने खारैखौनो खेबसे स्राय जानोसै होननानै मुलाखौ फुना लाबोबाय आरोना, न'निनो मुला लोगोफोर। ओमफ्राय मुलाजों आलु, ओमफ्राय ना गोरान आरो। सम सम माने मुलाजों आलु ना गोरान जानो बिराद मोजां मोनो आङो लोगोफोर। ओमफ्राय नैबे ना गोराना माने दा आं माने गुरबाय थानाय भिडिअ होदोंमोन ना, बेनो माने बेखिनि दंबावो आरोना लोगोफोर। जि मोजां मोजां नाथुर लगाय, बोथिया लगाय, ओमफ्राय फिथिख्रि बेफोरबायसा लगाय गथाय बिराद समायना आरोना ना गोराना लोगोफोर। ओमफ्राय आङो खारैजों जि मोजां संनोसै आरो दा। ना गोरानखौबो बांद्राय हरा आङो लोगोफोर, ओरैनो मोदोमनो आन्था थिथि थाथा मोनबानो जायो आरोना। बांद्राय माने जेम जेमबाथाय मोजां मोना आङो जानो। ओमफ्राय आङो थाव एसे खारै एसे होगोन आरोना। अकल माने थावजोंल' माबा खारैजोंल' सङा आङो, थावबो एसे होयो। ओमफ्राय लोगोसे माने रंबो होबावोसो आं लोगोफोर, खारदै ओंख्रिबाबो। नायदो लोगोफोर, नै ओरैबायसा टेस्टि मोदोमफ्रु मोदोमबाय आरोना, मुलाजों आलुजों ओमफ्राय नाथुर गोरान बोथिया गोरान आरोना, ओरैबायसा गोथाव मोदोमबाय आरो। मोदोमनायावनो माने आंखौ जा ओरै होनलायथारदों आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय आं आलुखौ बांद्राय माने नाफ्रुद्रायासै ना, आलुखौ माने अरना जानो मोजां मोनो आङो। ओमफ्राय दुन्दियाखौबो एसे होना हरखाबाय आरो। ओमफ्राय जि बरिया नुखाबाय नै लोगोफोर, मोदोमफ्रुनो। एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर, साखिनाय हुदायाथ' दंखायो नालाय। संख्रै खारदै माबायदि जाखो नायनोसै। उखैनायनिख्रुइ लुगैनायासो बारासिन जादों लोगोफोर। मोदोमनायनि टाबावनो माने मब्ला मोनजागोन, मब्ला मोनजागोन मोनलायलांबाय आं। जि बरिया जाखादो लोगोफोर, ओरैबायसा टेस्टि। संख्रि नांबावगोन आरो एसे संख्रि होबावनि। आसलि काहानिया नैबेसो आरोना लोगोफोर। बेखौसो माने दिनै ओरैबायदि इन्टारेस्ट जानानै खाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे दाउदैखौबो आङो दाउदैखौ गोबां लाबोदोंमोन बोराया, ओमफ्राय आं दैनैल' होनाय जाबाय। मानो होनबाथाय फिसाला गेदेराबो जाया, फिसाला उन्दैयाबो बिदि मैगं मैलाफोरखौ जाया आरोना। ओंखायनो सानैजोंलाय माथो एसे गोबां दाउदै जानो ओरै होननानै, बारा जाबा हामा दाउदैया बुस्थुआबो ना लोगोफोर। ओमफ्राय माने दैनैल' एवबाय आं। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फिसालानिखौबो माने एवना दोनहरबाय आं दाउदैखौ। ओमफ्राय दायो चेनेने खोबाब खोबाब एवना होबानो मोनगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दसे खोबाब खोबाब एवनानैसो लास्टआवसो दाउदैखौ होनोसै आरोना। नोंथांमोना माबोरै एवो? आं खिन्थु बिदि बेफोरबायसा लाइ बिबारजों दाउदैजों बांद्राय जाफेराखै नालाय आइडिया गैया आरोना लोगोफोर। जेबो आइडिया गैया बोरै एवनांगौ, बोरै मानांगौ। ओमफ्राय खायसे खायसे मानसिफोरा होनो आरोना दाउदैखौ माने एवफ्रामनानै दोनहरग्रोनांगौ, ओमफ्रायसो मैगंखौ होनांगौ आरो ओरै होनो होननाया। ओमफ्राय आङो दायो नै मैगंखौसो एवदबनानै लाग्रोबाय, ओमफ्रायसो लास्टआव माने दाउदैखौ होना हरसिन आरोना मैगङा मोनबाथाय। मोनबायबो नै लोगोफोर, आंना लाइ बिबारजों दाउदैजों जि बरिया मोनखाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय इसे रंखौ फुरदांदां नुदों आरोना। आं बांद्राय कालार होआसै लोगोफोर, मानो होनबाथाय मैगं बुस्थुफोराव कालारफोरखौ माने बांद्राय होबाथाय मोनामखाङो आरोना, रं गोथां मोनामखाङो। ओंखायनो आङो कालारखौ एसे खम होबाय आरो। आरो नरमेलि माने भाजासो एवदां लोगोफोर, मस्ला मस्लिबो जेबो होआसै इयाव। लाइ मैगंफोराव आंहा माने मस्ला मस्लिफोरबो माने बाहायनो बायो आरोना लोगोफोर। ओंखायनो माने पियासल' होबाय आङो, ओमफ्राय बानलु थाइनै हाखावना होबाय, ओमफ्राय सिम्पोल एवबाय आरोना लोगोफोर। नै मोनबायबो, जि बरिया मोनखाबाय आरोना। जाफेरथाराखैमोन लोगोफोर, दिनैसो फार्स्ट टाइम बाबो जायो आरोना, गोबावसैमोन इदि जायैया। जा इनो जा, साननैसो खानांगोन नोंसोरखौबो, साननैसो खायाबा जानाय नङा। जा नै नै जाफै, नै मायाखौ गिलाबायदो जाम्बि बायदिलाय, जाफै जाफै न जाफै। जि स्रां स्रां दिनै बोथोरा, गरम गरम मोननायदो हाव हावनो अर खाथियाव थानानै। ओमफ्राय लोगोफोर आङो माने दाउ आदि लाबोदो आरोना, मानै आदि लाबोदो आरो। ओमफ्राय बेमारानो हामस्लाबाखैमोन आरो, बेयावनो दाउ आदि लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो थागोन ना थाया खुनु गेरेन्टि गैया, बेबो माने आइ बिखुनजो रांगावलिनिसो आरोना। थैनांगौबा जारला दं लोगोफोर, ओरैबायदि रायजागोन बिखुनजो रांगावलिजो ब्रां ब्रांखा ओरैनो। ओमफ्राय लोगोफोर माने बिखुनजोनि मासे, ओमफ्राय बिजावजालिनि मासे लाबोदो आरो। ओमफ्राय गासै मानै लाना फैदों आङो। आदार खनजानोनो गैया आरो, ओंखाम खालाय बायदिसिना बिदिनो गथ'फोरनि मेथाइ गाइखेर गारनाय आरिनायफोरखौनो माने खनजानो गैया आरोना लोगोफोर। ओंखायनो माने बेमार हामस्लाबियावनो माने फटनो लानानै फैनाय जाबाय आं लोगोफोर। बांद्राय आलाय सिलायबाथाय बोरैबा मोनलायलाङोना दाउफोर गैयाबाथाय। अमानोथ' होखायो, थेवब्लाबो माने गरसे गरनै गोलैनायफोरखौ माने आखाइजों खनना मोना आरोना। ओमफ्राय दाउफोर थाबा दाउफोरा खनजायो आरोना बेसेराफ्रा। ओमफ्राय नै मासेबो बासायलाङासै आरोना, ओरैबायसा माने आंनावसो इफोरबायसा जानो मोनो आरोना। एसेबां माबा माबा मा होनो फैनायानो बारा बावाखैमोन ना लोगोफोर, मथा मथि बैसागोआव फैनायमोन नालाय। ओरैनो दाउआथ' ओरैबायसा दाउ जादोंमोन ना साननैसोआवनो लोगोफोर, गन्द्रासे थिब थिब दाउआ थैजोबदों आरोना लोगोफोर। दाबो गोसोखांबाथाय गोसोखौ एसे बोरैबा मोनो आरोना, जाया लोङा ओरैनो सेस आरोना। बेमार समाव जानायखौ बोरैबा मोनोना, गोथाङाव जानायखौसो साद मोनो। ओमफ्राय बेमार जाब्लाथाय माने साद मोननो नागिरा दाउफोरखौ, ओंखायनो माने गोथाङाव जानाय बायदि जाया आरोना, मोजाङाव जानाय बायदि जाया। बेमार समाव माने जानोबो एसे बोरैबा मोनो आरो बांद्राय माने थैला थैलि थैलाजोबबाथाय रोनाव रोफाव गोदावलाजोबनाय थैबा माने बोरैबाबो मोनो आरोना जानो। ओंखायनो आंथ' नेक्स्ट बारनिखौ माने जायासैनो आरो, फार्स्ट खालिनिखौ एसे जासाब साब जादो, ओमफ्राय नेक्स्ट बारनिखौ माने जायासै आरोना, हाजार माने थैब्लाबो। इलाय मा हाबा? ओमफ्राय बिदानि लेखाखौ इदि थुसोजोबना दोनबाय आरो दरजा बेरायाव। मा जागोन इलाय लेखाया? ओमफ्राय लेखाया गाज्रि जाजोबगोनसो इलाय। बिमाया दसे हायाब्लानो नायदो नै लोगोफोर, एकदम मा माबायदि खालामो फिसाला उन्दैया आंना। दसे बिमाया नायनो सोलाबाबानो इफोर हाबाफोरखौ मावलाजोबगोन आरोना। नायनाय, बोखारफै बाबार, बोखारफै बाबा, रहान बोखारफैयाबा।